Halo, halo, fैलायबाय नै लोगोफोर गाइस नै दिनै खानाय सिनजाना फैदों दै नोंसोरजों दे फैलाय दे बयबो फैलाय गोब्राब लायनोसै नै दसे दे दिनैबालाय हेडफन लादों खोमायाव दे फैलाय हेलौ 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 लोगोफोर नुदोंना नुवाखै आंखौ नुदों दा दिनै एक्टर बायदि नुदों दा खानाय सिनजादों नै दाखालिथ' मेमरां नुदोंमोन दिनै बिराद साफायाव ओंखारबोदों आं दे दे फैद' रावबो फैथारा नामाब्रा दे फैलायदो मेथाइसो खननोसै आं नै दा बाराबा खोनासंनो नामा मेथाइ नोंनि खिफिनाया गोथाव मोदोमो होनलायनायसो खनसिगोन आं दा मिथिया मानो गोथाव मोदोमो आं मानो गोथाव मोदोमो होननायसो खननोसै नामा हेलौ हेलौ वेलकाम टु लाइफ फैदो आयै नोंसोरनि थाखाय लाइफआव फैयो आङो नोंसोर मा रावबो सापर्ट खालामथारा नामाब्रा हेलौ हेलौ लोगोफोर गाइस होनलायनांसिगोन नामा फैद' दसे सम फैदो रायज्लायनोसैलाय फैदो कमेन्ट खालामलाय माथो रावबो नायथाराखैबोब्रा फैद' दसे सम फै लाइभआव फैलायबाय आं फै दसे रावबो फैयाबा उन्दुनो ओंखारोलै फैद' दसे सम फै हेलौ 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 लाइक खालाम शेयार खालामलायनो फैदोब्रा बोरै जाखो फैद' बोरै जाखो हेलौ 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 बोरै जाखो माथो रावबो गैथारा नामा मा रावबो नायथारा नामाब्रा फैद' लाइभआव फैदों फै फैद' लोगोफोर हाय दानो उन्दुजोब्बाय नामासै खैथा जाखो माथो 7टाल'सो जादों 8थायानो जायाखै माथो देलाय सापर्ट खालामलायलाय बयबो हेलौ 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 फैद' लाइभआव फैदों फै हेलौ बयबो नायलायदोब्रा लोगोफोर मा रावबो सापर्ट खालामथारा नामालै गावसोरनि थाखायनो सियाराम दुगैलायनानै लाइभआव फैलायबाय आं नै 4 मिनिट जालायबाय रावबो सासेबो नाया माथो बोरै जागोन ओरै फै ना ओरै लानानै नायनोसै लङाव बानायनो आरो गिदिङाबो फैद' ओरै फै जाया ओरैनो जानांगोन हेलौ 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 लाइभ शेयार खालामलायबाय माथोब्रा आंलाय फैद' हेलौ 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 लोगोफोर हेलौ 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 लोगोफोर फैलायद' बयबो
लाइभखौ माथो शेयार खालामलायनानै होबावबाय आं वाट्सएपआव नोंथांमोना मा रावबो फैया नायद' एसे हेलौ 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 कमेन्ट खालाम शेयार खालाम रायज्लायनो फैलाय कमेन्टआव एसे फैद' हेलौ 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 सोरनि न'आव माबागोन बे जाय मानसिया खोनादों फैलाय उदै सानाय गोमानाय बेमार जाहैयो बेबायदि खालामना होयो थामिनमोनहा दा जोंनि गामियाव थामिनमोनहा हेलौ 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 बुजिबाय आं नोंनि सिगाङाव खोन्थादों रावनि सिगाङाव फैद' नाम्बार वान दा जोंनि सासेथ' नायदों सोर जाखो दे कमेन्ट खालामलाय बिथाङा दे सोरमोनलाय सासे नायनाया कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट फरायनां दे कमेन्ट खालामलाय थांफिनबाय कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट हर दे मा ओरैनो नायज्रांनाल' थांखो लाइक खालामब्रा सोर नायखो देलाय हेलौ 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 रावबो गैथारा नामाब्रा फैलाय लाइभआव फैदों माथोब्रा आं नोंसोरजों हाबाब मा रावबो सापर्ट खालामथारा नामा हेलौ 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 कमेन्ट खालाम दे सोरबाफोर नायदोंबा दे कोनिबा सासे दिले कमेन्ट कर कमेन्टआत अलप कथा पातिम देसुक दे सुन दे हेलौ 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 लाइभ शेयार खालामलायबाय माथोब्रा आं नोंसोर मानो फैया रावबो हेलौ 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 हेलौ